नोंथांमोन आं मोनसे आपडेट खिन्थानो नागिरदों। बे आपडेटआ अपारेशन सिन्दुरजों लोब्बा गोनां। अपारेशन सिन्दुराव जालांनाय माखासे जाथायफोरखौ दाबो जोंनि भारत सरकारा, इन्डियान आर्मिया, इन्डियान एयार फर्सआ बा इन्डियान नेभिया बेफोरखौ दाबो फोसावाखै। बै समाव मा जाथाया जादोंमोन बेफोरखौ दासिम जेबोखौनो खिन्थानाय जायाखै। नाथाय सम सम सुलुंनिफ्राय बा गुबुन गुबुन सर्सनिफ्राय बै खौरांफोरखौ जों नुगासिनो थादों आरो बेखौ माखासे मिडिया फोसावबाय थादों। बबेखानि बै इनफरमेशनफोरनि जि रियेलिटी फेक सेक बे दाबो जायाखै। मानोना अपारेशन सिन्दुरा दाबो जोबाखै, बे कन्टिनिउ सोलिगासिनो थादों। जास्ट बे होल्ड अबस्थायाव दङ। जास्ट होल्ड बे दाबो जोबाखै, बे सिं सिं सोलिगासिनो। बेनि प्लेन पलिसिया दाबो सोलिगासिनो थादों आरो हरखाब माबा समाव बै टेररिस्टफोरखौ, पाकिस्तानाव थानाय टेररिस्टफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय इन्डिया फिन बे अपारेशनखौ एक्टिभेट खालामफिननोबो हागौ। बेखौ जास्ट थान्दा अबस्थायाव दोनथ'दों, बे जोबाखै। नरेन्द्र मदिनि थांनाय जि वार्निंफोर, जायफोर मिटिंफोराव बिथांनि होनाय लेक्चार, बेखौ खोनानोथ' बेबायदि नांदों बे अपारेशना दाबो सोलिगासिनो दङ। नाथाय बे अपारेशन सिन्दुर जालांनाय जि जाथाय, बेनि मोनसे गिलु बालु आपडेटआ फैदों आरो बे आपडेटआ जाबाय वर्ल्ड रेकर्ड। माबायदि वर्ल्ड रेकर्ड होनबा 314 किल'मिटार 314 किल'मिटार गोजाननिफ्राय पाकिस्ताननि मोनसे एयारक्राफ्टखौ गावख्लायदों, इन्टारसेप्ट खालामदों। आरो बे एयारक्राफ्टआ एवाक्स होनना बुङोना, एवाक्स एयारबर्न आर्ली वार्निं एन्ड कंट्रोल सिस्टेम। एवाक्स आर्ली वार्निं, एयारबर्न आर्ली वार्निं सिस्टेम। आरो बेयो मोनसे राडार, फ्लाइंग राडार होनना बुंनांगोन जों बेखौ। फ्लाइंग राडार, बे एर'प्लेन मोनसे। आरो बेनि हेफाजाबैनोथ' बबेबा जायगायाव जुदि एटाक खालामनो गोनां जायोबा एयारफोर्सआ, सुथुरनि एयारक्राफ्टआ बबेजों फैदों, मिसाइलआ बबेजों फैदों, गासैबो इनफरमेशनखौ बे राडारनि थ्रुयै मोननाय जायो। आरो बेयो कमिउनिकेट खालामो फाइटार एयारक्राफ्टखौ, हेलिकप्टारखौ। आरो बिनिफ्राय बै पाइलटआ बबे जायगायाव मा दङ, बबेजों मा लन्च जादों, बैखौ मिथिनानै मा खालामो, एटाक खालामो, एयार लन्च खालामो बा एयार एटाक खालामो बेनि हेफाजाबाव। आरो बै एयारक्राफ्टखौनो इन्डिया S-400 मिसाइल डिफेन्स सिस्टेमजों बा एयार डिफेन्स सिस्टेमजों मा खालामदों, गावख्लायदों बेखौ। आरो बेबो बेसेबां गोजाननिफ्राय गावख्लायहरदों, 314 किल'मिटार। स' नोंथांमोना बयबो मिथिगौ S-400 एयार डिफेन्स सिस्टेमा बेवहाय माखासे टाइपनि मिसाइल दं, खाथि रेन्जनि, गोलाव रेन्जनि। आरो बयनिख्रुइ बांसिन गोजानसिम इन्टारसेप्ट खालामनो हानाय मिसाइला जाबाय S-400 जि मिसाइल दङ, S-400 जि एयार डिफेन्स मिसाइल दङ सिस्टेम, बेनि 40 N60 जा बयनिख्रुइ गोजानसिन खारनाय मिसाइल। हाइपारसनिक स्पिडजों थांनानै बेयो, हाइपारसनिक डेट मिन्स 5 मेकनिख्रुइ बांसिन हाइपारसनिक स्पिडजों थांनानै मा खालामदों, बे एर'प्लेनखौ बियो फोजोबस्रांदों। S-400 एयार डिफेन्स सिस्टेमा रासियानिफ्राय बायनानै लाबोदों इन्डिया। आरो बे मिसाइल डिफेन्स सिस्टेमाव गासैबो रोखोमनि एयार, बारजों फैनाय गासैबो रोखोमनि खैफोदखौ मा खालामनो हागौ, इन्टारसेप्ट खालामनो हागौ। आरो बेयो 400 किल'मिटार डिस्टेन्सहालागै इन्टारसेप्ट खालामनो हागौ बे मिसाइला। बिनि अनगायैबो खाथि खालायालागै होसोना थांना गावख्लायनायबो दङ, खम रेन्जनिबो दङ। बेवहाय थारमाने गुबुन गुबुन टाइपनि मिसाइल दङ। आरो बिनि मादाव बे मिसाइला बयनिख्रुइ बांसिन गोजानखौ मा खालामनो हागौ, गावख्लायनो हागौ। नाथाय S-400 एयार डिफेन्स सिस्टेमखौ रासिया बानायदोंबाबो दिनैसिम 300 किल'मिटार डिस्टेन्सहालागै थानाय बबेबा अबजेक्टखौ गावख्लायनायनि जेबो रेकर्ड गैया। आरो बुहुमाव बेबादि एयार डिफेन्स सिस्टेम गैया जाय एयार डिफेन्स सिस्टेमा एसेबां गोजानहालागै थांनानै बबेबा अख्राङाव बिरनाय मुवाखौ गावख्लायनो, इन्टारसेप्ट खालामनो हानाय बेबादि रेकर्ड गैफेरा। आरो बै S-400 सिस्टेमखौ बानायनाय रासियाबो दिनैसिम बेबादि रेकर्ड गैया। नाथाय बेखौ जोंनि इन्डियान आर्मिया ओरैबायदि एक्सपार्टै बाहायदों। आरो बेनि बाहायनायनि थाखायनो दिनै एसेबां गोजानलागै थानाय मोनसे एवाक्स, पाकिस्ताननि मोनसे एवाक्स फ्लाइंग राडारखौ गावख्लायनानै मोनसे बिश्व रेकर्ड बानायदों। बे मोनसे गोमोथाव रेकर्ड लोगोफोर, बेबादि दिनैसिम रेकर्ड गैफेरा। बे खौराङा ओंखारनानै फैदों, मिडियायाव नुनो मोन्दों जोङो। नाथाय बेनि जि रियेलिटी फेक सेक बे दाबो जायाखै। मानोना बेनि रियेलिटीखौ जेब्ला अपारेशन सिन्दुरा जोबनानै थांगोन, जेब्ला भारत सरकारा बा इन्डिया जोंनि टारगेटखौ जाफुंसारगोन, बैनि उनाव गासैबो इनफरमेशनखौ नोंथांमोना मोनगोन जानांगौ। ओरैबायदिबो खौरां ओंखारनानै फैदों, बे जि दावहा, अपारेशन सिन्दुरखौ आं दावहा होननानै बुंबाय, बे अपारेशन सिन्दुराव मा जादों, माखासे फाइटार एयारक्राफ्टखौ गावख्लायदों, इन्टारसेप्ट खालामदों। बिनि बादैबो
मानोना एवाक्सखौ गावख्लायना होनायनि उनाव मा जाबाय बिसोर खाना जाबाय बिनि उनाव चाइनानि जि एयार डिफेन्स सिस्टेम बेखौबोथ' डिस्ट्रय खालामबाय बिनि उनाव मा जाबाय बिसोरनि जायखिजाया एर'प्लेनानो जा फाइटार एयारक्राफ्टआनो जा हेलिकप्टारानो जा मा खाना बायदि जाबाय बिनिखायनो मा जाबाय इन्डिया बिसोरखौ मोनसे उनाव मोनसे माखासेखौ इन्टारसेप्ट खालामदों गावख्लायदों एयारबेसाव माने मिसाइल एटाक खालामनो हादोंमोन स्केल्प मिसाइलानो जा ब्रह्मस मिसाइलानो जा गुबुन मिसाइलानो जा बेबायदि खालामनो हादोंमोन बे एवाक्सखौ फोजोबस्रांनायनि थाखायनो खारन एवाक्सआ जुदि डिस्ट्रय जायोबा एयारफोर्सनि थाखाय मा इम्पसिबल बबेबा जायगायाव अपारेशन खालामनाया आरो पाकिस्तानखौ इन्डिया बेबायदि खालामदों नोंथाङा बाथ्राखौ गोसोआव लाखि 314 किल'मिटार गोजानाव थानाय बबेबा एर'प्लेनखौ गावख्लायनाय एयार डिफेन्स सिस्टेमजों बेनो रेकर्ड बेबादि जों मिडियायाव नुगासिनो थादों नाथाय बिनि रियेलिटिखौ फेक चेक खालामनायखौ दाबो खालामनाय जायाखै जेब्ला अपारेशन सिन्दुरा जोबगोन अब्लासो भारत सरकारा बेफोर गासैबो बाथ्राखौ मिथिगोन बा जोंनि इन्डियान आर्मिया इन्डियान एयारफोर्सआ मिथिगोन अब्ला जोंखौ मिथिनो मोनगोन जियानो जाया मानो बे जोंनि भारतनि थाखाय मोनसे गौरबनि बिसय आरो अजित डभालआ रासियाव थांगासिनो दङ आरो अजित डभालआ रासियाव थांनानै SU-57 खौ रायलायनो हागौ आरो लोगोसे S-500 जि एयार डिफेन्स सिस्टेम जाय सेटेलाइटखौबो गावख्रुबनो हागौ S-400निख्रुइ बांसिन हाइटेक नेक्स्ट जेनेरेसन एयार डिफेन्स सिस्टेम जायजों सेटेलाइटखौ अख्राङाव बिरबाय थानाय सेटेलाइटखौ गावख्लायनो हागौ जायनि अपारेशनेल रेन्जआ 500 किल'मिटार्स बेखौ अजित डभालआ रासियाजों सावरायनो हागौ आरो बेखौ इन्डिया जोबोद थाबैनो बायनो हागौ मानोना अपारेशन सिन्दुर बा इन्डिया पाकिस्तानखौ माबायदि टारगेटजों थांखिजों खामानि मावनो थांगासिनो दं पाकिस्ताननि एगेन्स्टआव पाकिस्तानखौ बेबाराव निमाहा होनाय जाया माबा मोनसे ओरैबायदि मिजार लानो थांगासिनो दं भारतआ जेराव जोंनो बेबायदि पावारफुल हाथियारनिबो गोनांथि दङ बेनिखायनो जानो हागौ बिथाङा रायलायनो हागौ बे मिसाइलखौ आरो लोगोसे SU-57 फिफ्थ जेनेरेसन फाइटार एयारक्राफ्टखौ मानोना J-35 फाइटार एयारक्राफ्टखौ पाकिस्ताननो हरनो नागिरगासिनो थादों आरो बेखौ खम बेसेनावनो हरनो नागिरगासिनो थादों बिसोरो इन्डियाखौ माबायदि काउन्टार खालामनो हायो बेनि थाखाय ट्राइ खालामगासिनो थादों आरो बैबायदि बिथिङाव इन्डियानो जुदि SU-57 बायदि जुदि फिफ्थ जेनेरेसन फाइटार एयारक्राफ्टआ थायोबा बे जोंनि थाखाय एडभान्टेज जागोन ओरैहाय आमेरिकायाबो F-35 खौ इन्डियानो जासिगासिनो थादों नाथाय F-35 बायदि फाइटार एयारक्राफ्टखौ माने मेनेज खालामनाया इन्डियानि एयारफोर्सनि थाखाय जोबोर गोब्राब जागोन बेनिखायनो जानो हागौ इन्डिया F-35आव जेसेबां खरसा जागोन बे एखे खरसाजों गंनै गंथाम जुदि SU-57 मोनोबा बिनि मेन्टेनेन्सआबो जुदि इजि जायोबा आरो नोंथांना बयबो मिथिगौ जोंनि थाखाय सम सम आमेरिकाया माबायदि हेंथायै खामानि मावदों बेखौ बयबो मिथिगौ बिनिखायनो जों बांद्राय फोथायजाया बिनिखायनो रासिया अराय सम जोंखौ मदद खालामबोदों आरो दानि थासारियाव रासिया बयनिख्रुइ जोंनि फोथायजाथाव जानो हागौ अजित डभाल बिथाङा बेफोर माखासे बाथ्राखौनो सावरायनो थांगोन जानांगौ गुबुन मा जाहोनदों बेखौथ' आं बुंला नाथाय बेबायदि जानो हागौ जोंनो दानि समाव फिफ्थ जेनेरेसन फाइटार एयारक्राफ्टनि गोनांथि जादों चाइनाखौ काउन्टार खालामनो थाखाय आरो पाकिस्तानखौ बेबाराव माबा मोनसेथ' ओरैबायदि साजा नांगोन नेक्स्ट बियार 100 बोसोर इन्डियानि एगेन्स्टआव माबा मोनसे मावगोन बेखौ जों साननो हाया बे हिसाबै जों खामानि मावनांगोन